चिरां दुवार समस्तिनि सिङाव जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर डिएम रनजित बसुमतारीनि इनिशिएटिभ गोबांथार खामानि मावफुंनाय जादों। मोनफ्रोमबो प्राइमारियाव गोबांथार लामा, कालभार्ट, दालां आरो बायदिसिना न' लुफुंजानाय जादों आरो बे मावफुंजानाय लामा, दालां, कालभार्ट, स्कुल आरो अंगनाबादि बायदि न'फोरखौ दिनैहाय माने बेखेवनाय हाबाफारि लानानै जोङो गिदिंगासिनो दङ। आङो मोजां मोनदों प्रथम थाइखाजरा प्राइमारिनि सिङाव थानानै गावनि निजेस्स' फैसा बाहायनानै बिथाङा मा गामि होनोमोन बेखौ खमाबारिनि रायजो राजाफोरनि बाथौ मन्दिर, बे बाथौ मन्दिरावबो बिथाङा जाम्फैनि सायाव कालभार्ट बानायनानै होदों आरो नैबेवहाय नैबे दुब्लि गेजेरजों थांनाय बै सानजानि गामि बेखौ गोथैबारि होननानै बुङो। बे गोथैबारिसिम थांनाय लामाया जोबोद गाज्रिथारमोन, बेवहाय कालभार्टबो गैयामोन। दा बेखौ बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि फैसा बाहायनानै गोलावथार लामा बानायनानै होदों आरो जेसेबां कालभार्टफोर दङ बे कालभार्टफोरखौबो बानायना होदों। दा बे गामिनि मानसिफ्रा जोबोद उपकृत जाबाय, गथ' गथायफ्रा स्कुलाव थांनो मोजां जाबाय आरो बिब्दिनो गोबांथार जायगायाव लामा, बान्दो बायदिसिना बानायदों। आङो आसा खालामो बिथांनि जि सेस्था खालामनाय बेखौ बयबो जोंनि रायजो राजाफ्रा गोसोखांगोन आरो बियो मोजां मोनजानायनि खामानि आरो बेनिखायनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै ज' रायजो राजानि खाथियाव थांनानै मिनिस्रां बयबो रायजो राजाफ्रा बयखौबो धन्यबाद होदों। आं आसा खालामो बेबायदिनो जोङो इउपिपिएल दोलोनि दारैहाय ओनसोलाव फैगौ बोथोरफ्रावबो साबसिननिफ्राय साबसिन आरो खामानि मावलांनो हागोन आरो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ जेब्लाबो समर्थन होगोन। थांनाय साननैसो सिगां बिपिएफनि लाइमोन गांखंनि माखासे दैदेनगिरिफ्रा नैबे कटेजनि सिगांफोराव फैनानै माखासे फरायसाफोरखौ लानानै राजनितिनि माखासे एवारनेस होफैनायखौ जों नुनो मोन्दों। मा बुङो बे समाव? राजनितिनि एवारनेस जुदि लाबोदोंब्ला बिथांमोनहा गावसोरनि बिपिएफनि खोथा बाथ्राखौ बुंसोमनो सेस्था खालामदों। नाथाय जोंनि बे जायगानि स्टुडेन्टसफोर, बाहाय गंसेल' कलेज दङ, रुनिकाटा कलेज, बे कलेजनि स्टुडेन्टसफ्रा गासैबो मिथिगौ जे बे कलेजा बोरैहाय स्थापन जाया आरो ओनसोलाव जोंहा मा समस्या दङ आरो बे समस्याफ्रा बबे राजनैतिक दोलोनि दारैहाय समाधान जागोन जाया, फैगौ बोथोराव जोङो हारि हिसाबै जौगानायनि खोथा बाथ्राया बोरैहाय जालांनाया मोजां, बे खोथा बाथ्राखौ जोंनि फरायसाफ्रा गासैबो मिथिजोबगौ। गतिके बाहाय एवारनेस प्रग्राम खालामफ्लानानै बिपिएफनि भट बिनो फैनाया बे फेलें जादों।